एसटी हो गया, देख लेना, ठीक है? हमारा पैर के नीचे रहेगा तुम लोग। दावराव दावसिया जाब्ला सोर थैगोन? नों आंहासो थैगोन, गामिनि रायजो राजाफ्रासो थैगोन, जोंनि बर'फ्रा गोदोलांगोन। दाय होदों आबसु आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ। हेलौ लोगोफोर, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि जायला ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। दा बोथोराथ' बिराद गाज्रि जागासिनो, नै माबा सावथाल ना आदिबासि होननांगौ जाखो, माबा बर'फोरखौ दमसो होलायबावबाय लोगोफोर। मा जाबावनांगौ बोथोरा, नोंथांमोना बे भिडिअखौ सिगां नायनानै लाग्रोदो, बिनि उनाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोदो। नोंथांमोना मा बुजियो, माबायदि दम होदों बर'फोरखौ, माबायदि गावसिनि आथिं सिङाव सोनानै दोननो नागिरदों, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो लोगोफोर दे। हे बोडो, क्या सोच के रखा है? ये जो तुम लोग करता है तोड़फोड़, क्या हमारा एसटी कैंसिल होगा? नहीं होगा, कभी भी नहीं होगा। हमारा एसटी ऑलरेडी 90% हो गया, 10% बाकी है, अभी होने वाला चांस है। क्या करोगे अगर हमारा एसटी हो गया? देख लेना, ठीक है? हमारा पैर के नीचे रहेगा तुम लोग। बोडो, ये जो करता है तोड़फोड़ करता है, कुछ नहीं होने वाला है, देखते जाओ। और लिसन टू मी, अगर रात को आदिवासी गांव या किधर भी घुस गया, देख ले। एसटिआखौनो मोनाखै लोगोफोर, होनब्लानो बर'फोरखौ दम होबाय। साननानै नायदो, जोंनि बर'फ्रा एसटिखौ होमारनोब्ला जोंनि बर'फ्रा माबायदि गुबुननि आथिं सिङाव थानो गोनां जागोन लोगोफोर। बिनिखायनो नोंबो बुजिलायनानै जोङो एसटि होनायखौ होबथानायाव जोङो हेफाजाब होनांगौ लोगोफोर। इलेक्सननि सिगां मोनसे गामियाव बा मोनसे जायगायाव मिटिङाव एसटि नांगौ ना नाङा होननानै बिसो जासिदों, नंगौना नङा लोगोफोर? बे बर' जानानै, सासे बर' दैदेनगिरि जानानै बिदि बाथ्राखौ बुङोब्ला जोंनि बर' हारिया माबायदि गोमालांगोन लोगोफोर, मिथिबायना? बेनिखायनो जोङो खौसे जादो, जोङो गावजों गाव नांज्लायालासिनो, जोङो गावजों गाव एना एनि जायालासिनो जोङो खौसे जानानै जोङो गसंथादिनि लोगोफोर, मिथिबायना? बेनिखायनो जोङो खौसे जायाब्ला जोंनि बर'फ्रा गोदोलांसिगोन लोगोफोर, मिथिबाय? बिदि बाथ्राखौ बुंनो नाङामोन लोगोफोर। बिदि बाथ्रा बुंनायनि सायाव थानानैनो जोंनि बिटिसि सरकारा बिदि पावार होनायनि सायावनो बिसोरो मानो एसटिखौ बिनो थाखाय खमथा मोनसिनदों लोगोफोर। नोङो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायनि सिगां सानग्रोनांगौमोन, जोंनि बर'फ्रा माबायदि जागोन, माबायदि गोदोलांगोन गुबुन हारिफोरनो एसटि होयोब्ला। एसटिनि थाखायनो बिसोरो बेसेबां दावराव खालामदों, दा बर'फोरखौ नासयनो नागिरदों। बिसोरो एसटिखौ मोनमारोबा जोंखौ बर'फोरखौ गावसिनि आथिं सिङाव दोननो थाखाय बिसोरो हुकुम होदों। दा भिडिअफ्राव गोबां भाइराल जागासिनो, बेथ' नमुना बायदिसोबाव। नाथाय बिसोरनि जायगा सिङाव थांनानै नायोब्ला जोङो मिथिगौ, बिसोरजों जोङो ज' रायजो जाबोनाय, बिसोरो माबायदि आखु दिन्थियो, बिसोरो गावसिनि आथिं सिङाव माबायदि दोननो नागिरो। भिडिअफ्रालाय मोनसे ससियेल मिडियाआव भाइराल जानायसो लोगोफोर, नाथाय गामियाव हाबनानै नायोब्ला नोंथाङा मिथिगोन, बिसोरनि गामियाव जोंनि बर'फ्रा रावबो हाबनो हानाय नङा, मिथिबायना? आइजोफोर, जोहोलावफोर, बिसोरखौ बिराद नासयगोन बिसोरो, मिथिबाय? सिख्लाफोरखौ बांसिन नासयगोन, बिसोरनि जायगायाव हाबनो हानाय नङा जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा। नोंथाङा बुजिग्रोनांगौमोन, नोंथाङा सानग्रोनांगौमोन बिदि बाथ्रा बुंनायनि सिगां, मिथिबाय? बिदि एसटिखौ होनो होनब्लाल' जायाना, सानग्रोनांगौ गोथौ दिमागजों। नोङो बर'ना, बर'नि सासे दैदेनगिरि, बिटिसि सालायगिरि, नोंथाङा बुजिनांगौमोन। बेनिखायनो नोंथाङा सानग्रोनांगौ, जोंनि बर'फ्रा गोदोलांगोन, जोंनि बर'फ्रा नासयजागोन। बेनिखायनो नोंथाङा गोथौ मेलेमजों सानग्रोनांगौमोन। नोंथाङा दा दाय होदों आबसु आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ, बिसोर मोननैजों लोगो नांनानै दानि दावरावखौ खालामदों होननानै। नोंथाङा बिदि बाथ्रा बुङाब्लानो, नोंथाङा बिदि होनाब्लानो बेफोरबायदि दावरावा जायामोन, मिथिबाय? बेनिखायनो बुजिग्रोनांगौमोन नोङो, बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि सिगां। नोंथाङा बिदि एसटि होगोन होननानै इलेक्सनाव भट बिनानै नोंथाङा दिनै गोजौआव थांबाय, नोंथाङा दिनै देरहासार जाबाय। बेखौ पावारखौ लानानै नोङो दा एसटिखौ होनो हाया। जोङो होबथागोन, जोंनि बर'फ्रा होबथानांगोन, सानग्रोनांगोन। एसटिआ जामारोब्ला जोंनि बर'आ गोदोलांगोन होननानै नोंथांमोन साफ्रोमबो ओंखारनांगोन लोगोफोर, मिथिबाय? बे भिडिअआ भाइराल जादों, बे भिडिअनि थ्रुयैनो गोबां गामिफ्राव
बिदि नासयज्लायनाया जागोन। दावराव दावसिया जाब्ला सोर थैगोन? नों आंहासो थैगोन। गामिनि रायजो राजाफ्रासो थैगोन। मिथिबाय? जोंनि गामिनि रायजो राजाफ्रासो दावहा नांगोन। बिनिखायनो नोंसोरलाय गोजौ लेभेलाव थानानै नोंसोरलाय सिरि थागोन, नाथाय गामियावसो जोङो हाबलायनानै संसार जानो हानाय नङा, मिलायलायनानै संसारखौ जानो हानाय नङा। बिनिखायनो नोंथाङा बुजिग्रोनांगौमोन। मिथिबाय?